गुबुन गुबुन जायगाफोरनि अनगायैबो दिनै जुमदार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सेथि आगु रंजालि बैसागु फालिदों। बे आगु रंजालि बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारियावनो जुमदार ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरजों लोगोसे उन्दै उन्दै लाइमोन हिन्जावसाफोरनि मोसानायखौ गाबगोनाङै नुनो मोन्दों। गेवलां फोथाराव खुंनाय आगु बैसागु फालिनायाव मोसाखावरिफ्रा बैसागु मेथाइजों मोसानानै दिन्थिना सुबुंफोरनि गोसोखौ रंजाखांहोबावदों। जुमदार दख'रा एबसुनि गोबां दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव ओनसोलनि गेदेर उन्दैफोरनि गेजेराव खुलुमनानै मान सन्मान होलायनाय नुनो मोन्दों। बे समाव एबसुनि दैदेनगिरिया जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मा फोरमायदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। आङो रंजालि बैसागुनि गिबिथारै बयनिसिमबो आङो गाहाम हामलायथि बावहरग्रोदों आरो आसा खालामदों देग्लायनि जे रंजालि बैसागु बोथोरा जोंनि गेजेराव मोजाङै मोजां फैगोन आरो बेखौ रंजानायनि उनाव जोंनि गेजेराव माहारिनि गेजेराव अनलायनाय आरो गोजोन खौसेथिया फैगोन आङो बेखौ मिजिंथिग्रोबाय। बे बैसागु बोथोरजोंनो लोब्बा लाखिनानै देग्लाय गिबिथारै जुमदार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा आगु बैसागो हिसाबै बिथांमोना मोनसे हाबाफारि लादों। मानोना बे हाबाफारिजों बिथांमोना सरजाबनानै बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैहाय मोनसे हारिमु मावबादा हाबाफारि बिथांमोना लादों आरो बेजोंनो लोब्बा लाखिबावनानै गुबुन बिथांमोनाहाय हाबाफारि लाबावदों। बिथांमोनाहाय जुमदार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गोदानै गावसोरनि मावख' बिथांमोनाहाय बेखेवदों। आङो बेफोर गासैबो हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय गिबियै जुमदार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आङो साबायखर जासिदों आरो दिनैनि बे बैसागु फोरबोआहाय गुबै बैसागु जानायनि सिगां बे हाबाफारिखौ लानायखौ आङो गोजोननाय मोन्दों आरो बिनि गेजेरजों जोंनि गेजेरावहाय बैसागुखौ जोङो बरायनानै जिहेतु बे हाबाफारिखौ लादों बेनिखायनो फैगौ रंजालि बैसागुआहाय मोजाङै मोजां आरो जाबावगोन आङो बेखौ आसा खालामदों आरो बे हाबाफारिजों बिथांमोनाहाय हारिमुखौ थांखिनानै बिथांमोना हाबाफारि जिहेतु लादों आं एसे सिगाङावनो बुंखादों बिथांमोनाहाय हारिमु मावग्रा हाबाफारि लादों आरो बिनिनो फोजोबनाय हाबाफारि हिसाबै बिथांमोना बेखौ दिनै दिन्थिफुंनाय मोनसे हाबाफारि लादों। बर'आ मोनसे हारिमुजों आबुं मोनसे माहारि आरो बे हारिमुखौ जोंनि गेजेरावहाय फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबाय थादों। बेबायदिनो जुमदार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा हारिमुनि बिथिंखौ नोजोर होनानै हारिमु मावबादा अदेबानि जोंनि गेजेरावहाय जोंनि गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय दोरोङारि जोंहा दामग्रा देग्रा आगजुफोर दङ। जोंहा खाम दं, सिफुं दं, सेरजा दं, बेजों लोगोसे बायदि जोंनि गेजेराव दामग्रा आगजुफोर दङ आरो जोंनि गेजेराव जोंहा दोरोङारि बेबायदि बैसागु मोसानाय, बारदै सिख्ला मोसानाय, बागुरुम्बा मोसानाय बेफोर जे जोंनि मोनसे हारिमुवारि आयदा बेफोरखौ जोंनि गेजेराव जोङो अराय लाखिनांगौ। बिसोरखौ जोंनि लाइमोनफोरा जिहेतु बेफोरखौ दिनैनि दिनावहाय लासै लासै बावलांनो हमदों बेखौ नोजोर लाखिनानै जोंनि गेजेराव बेफोरखौ फोथांनानै लाखिनांगौ आरो बेफोरखौ फेहेरनांगौनि थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ बिनि सायाव गियान होनांगौनि थाखाय आरो बे हारिमुखौ जोङो साबसिन खालामबावनांगौनि थाखाय दिनै बे हारिमु मावबादाखौ लादों आरो बेजोंनो दिनै जे रंजालि बैसागु हाबाफारि लादों बे रंजालि बैसागु हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गेजेरावहाय अनलायनाय आरो गोजोन खौसेथिखौ नोजोर होनानै बे गेदेरथार बर' माहारिनि मोनसे फोरबो बे फोरबोखौ दिनै बिथांमोनाहाय फालिदों आरो बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे गोजोन आरो खौसेथिया फैगोन आङो बेखौ आसा खालामदों। आं बेनिखायनो बे समावहाय फिन खेबसेबाव फैगौ रंजालि बैसागुनि गोजोन आरो गोथार हामलायथिखौ आङो बावहरबाय। बिनि गेजेरजोंनो आङो दिनै आंनि देरसिनफोरनो खुलुमनायखौ आङो जासिहरबाय आरो उन्दैसिनफोरनो आंनि अननायखौ जासिहरनानै आंनि बुंनायखौ बेखौनो फोजोबबाय। गोजोन्थों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर।
थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रोजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।